मोजां मोनो एसे फन खालामनोसै आं मा खालामदों माबादों। हेलौ मा खालामदों? हेलौसो बुंदों नोङो केटिएम लायनो हायाबा आंखौ दिनैनिफ्राय कलेज सेमेस्टार दाहरखा। दिनैनिफ्राय नोंनि लामाया बेलेग आंनि लामाया बेलेग। मा खालामबावनो दा आङो? थै गेम गैयिनि थाखाय आंनि मोजां मोननाय सिख्ला आं लाइसिसो मोननाय जादों। आं Ciri tunguri puri puri piri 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 puri pi para para terang tung ture pempiri pempiri sulam pelampai lepo. Aduh tuh rasa kayak kesulitan nos tuh kamu sudah berprok supaya harus bener lagi. Oh sulit kau bersalah. Masa ini sirde. Hai ibu ya manta. lah bergaji ini ya kita ini segar nih. Apa? Salah berani. Kita menang gol. Mah, kita menang gendeng. Wah, ini kita menang gol. Mah, hak lo sampai menang tua. Jadi ini masa apa itu? Hak lah saklan kita dia nangge nang nih. Ketiga gaya le apa bisa ditua. Gaya mana tuh mani penang. Yang itu aku sih nang nang kuliah lebih kena nih. Cadeng yang siapa mician nangge nih. Isinya kursi gaya mana nang mani penang nang nubung lagi le. Fैसा दों गैया आं जेबो मिथिया केटेमनानै सिख्लाफोर थिखांनो मोनाबा नोंखौ Kita masa nang kemana जागोन नो बिदि नाख्रांबाय नों बुं आरो नाख्रांनोसो बाथ्रा बुंदों केटेम मोननो गोसो दोङो जिउनो गोसो दोङो थाबैनो बुं Tapi nang kita mau butarnaंगोन बिदिब्लाथ' नों गाखांनायनि जेबो लाबानो जायासै Gimana kok जागोन ना मिथिनायबा नोंखौ सिगाङो गय आमोल गोसो बुथारखागोन खनसेयावनो सिगांनिफ्रायनो आं गय जाखाया सिकरसो जायो सिकर जानो दा आंनो फैसा नांगौ Rolly saइकेल दासो आं हुगारा दोनदों नों मानो ओरै खालामदों हामा जागोन ना सिकर जानो फैसा बिनिया बोरो 10 taका 20 taका हरनाय दिनै आं गारि बायनाय सम बुरजाबोनि फैसा हरनाय हर आं सिकर जाफैखो सालाबो जाफैनो दांगोन आङो नोंबो नांनाय बेसां खेबाय दङ दा नोंबो दाबो कमजुरि जायाखै ओइ मा होनदों नों मा होनदों सेथारगोन नोंखो सेथारनो बायदि दैयाव बस्तायानो गैया सेथारबा मानसि बुनि दा आरो देहाया गैया बुनि सिकर जाफै सेथारबाय नोंखौ आङो 이 파글라 부사드 나랑나랑 호로프라서 팅팅은 주변에 도시 우르는 타이실랑 1 hour later. Salah, kita memulang musang dari sikap kalau bering setar ijang. Apa? Salah beri mohon lagi. Salah beri ibu kiai macam sedengin. Salah beri kita mana? Yesus. Kali berai. Ya. Dah beri kita ni tak sendiri. Ini tiada. Apa yang kita boleh yang kanan? Kugian budi tapai nasi sikur sana cetar bayi nih.